लोगोफोर बिथिं सिंग्रा जागासिनो दङ। आफाया लाबोदोंमोन आरो बाजाराव थांदोंमोन आंनि थाखाय सिंग्रा लाबोदो। ओमफ्राय बिथिं नै ना फ्राय खालामगासिनो दं। लोगोफोर दिनै सानदे नै ना लायदोंमोन दिनै ना खर' मोननै माने फाल्थासे फाल्थासे दै बेनिफ्राय ना पिस मोनसे ओमफ्राय दैलावजों नै मुरि घन्टा बानायदों आरो दिनैहाय नैया लोगोफोर बिराद मोजां जायो आरो जानो बिदि संबालाय मुरि घन्टा बिराद साजियो दैलावजों एकदम मुरि घन्टा गासैजोंबो साजियो आरोना बिराद जानो मोजां मोनखायो। बेनि थाखाय आं दिनै दैलाव दंखायोमोन मोजां जायो। ओमफ्राय संखागोन आं दिनैहाय होननानै नुजानानै बरियासे संदो दैलावजों ना खर' बरियासे। लोगोफोर ना पिसबो मोनसे मोजांसे होनानै लादों। ओमफ्राय जाहैबायनो बिराद जानो मोजांलै लोगोफोर। नैया फाइनालि रेडि जाखांबाय। कालारखौ नायदो लोगोफोर बेसेबां मोजां नाय लोगोफोर। चिकेन चिकेन नङा गाइस, पर्क चावमिन बानायनो नागिरदों। नै बिथिं पियास बानलु एकदम गासैखौबो रेडि खालामनानै लाबाय। नै कबि बेदरखौ मोजांसे फ्राय खालामना लादों आरोना। बेनिफ्राय मोजांसे फ्राय खालामना लाबासो मोजां, मानो होनब्ला बे बेदरा मादिबा नालाय एसे फ्राय खालामनांगौ आरो मोनजासे। बेनिफ्राय आगुनो रुखांना लादो एसे। बेनिफ्राय बेनिखायनो बांद्रायबो खमाय एवनाङा आरो बेवहायनो संख्रि होना लादो, हालदै होना होदों बरियासे। बेनिफ्राय एरना होबाय थादों आरोना बरियासे। बिदिनो 5 मिनिट 6 मिनिटसो बिदिनो एवबाय थाबानो मोनखायो। बेनिफ्राय नैया बरियासे जाहैबाय आरो बेयो। ओमफ्राय बेवहाय फानलुबो होनानै होखाबाय आं। ओमफ्राय पियास होना होबाय, ओमफ्राय कबि होनानै होबाय। ओमफ्राय बास मोजांसे एरबाय थादों आरो ओमफ्राय बेखौ बरियासे मोजांसे एरनानै लाबाय थादों। बेनिफ्राय दिनै बानायदों लोगोफोर आंनिया नै नुखादोंना चावमिन माबाजों अमा बेदरजों बानायदों आरो लोगोफोर। बिराद गोथाव जायो नालाय बिदि संना जानोबो बिराद गाहाम नाङो। अनलि ब्रयलारजोंल' संनाय जाया, ओमफ्राय पर्कजों संनाय जायो आरो। नै बेनिफ्राय बरियासे होनानै लाबाय। ओमफ्राय ओरै चिलि एसे होना होदो, कालारनि थाखाय होदो दे लोगोफोर, एसेल' होथारदों आं। बेनिफ्राय बेयाव आं जेबो सया सस माबा सस बिदि होआ आरोना। बेनिफ्राय बिराद मादिबा मोनो बेफोरखौ आं जानो। बेनिफ्राय नैया न'आवनो संदों नालाय बरियासे हालदै होखादों मा होखादों गासैयावनो बरिया जादों लोगोफोर। ओमफ्राय नैया बरियासे संबाय थादों। बेनिफ्राय बे सया ससफोरा जोंनि उदैनि थाखाय गाहाम नङा आरोना, बेनि थाखाय आं जेमान कालारानो उथिया मानो बेनिफ्राय बे हालदैजोंनो माइ एसे कालार बनायगोन, थेवब्लाबो आं बिदि बानाया आरोना। बेनिफ्राय नै बरियासे लोगोफोर नैया जाहैबाय आरोना, बिराद मोजां जाखादों आरो। बेनिफ्राय बेवहाय होना होदों टमेट' केटसाप। बेनिफ्राय बेखौ होनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां कालार जाखादों लोगोफोर, दाबुंसै आरो बिराद खवाद जाखायो आरोना। बेनिफ्राय नैया आक' बिदि संबासो गोथाव जायो। बेनिफ्राय खिन्थु आं सया सस होआ दै लोगोफोर, माबायदि बानायो माबायदि थायो मिथिया। ओमफ्राय बिराद गिनो ओंखारो आं बेफोरखौ जानो। बेनिफ्राय नैया रेडि जाबाय आंनिया पर्क चावमिन। जोंहा आनै लाहानाव नाव जानो थांनो नागिरदों आं। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर, बिराद हाखु दाखुना। जोंहा दादाव गाज्रि जादों। जोंहा मा होनो आनैया जोंनो प्रसाद होबाय आरो नै जाखांनानैसो इया जोमाय हान्दै ना लोगोफोर। नै जोमाय सिददो जोंहा आनैया, बेनिफ्राय नै भाजिया, बेनिफ्राय जोंनो होनो नागिरदों लाइआव बरियासे। ओमफ्राय लाइआवबो साय बना लाबाय, जों खानैनो होबाय बिनानावजों आंजोंनो। बेनिफ्राय नैया जि गोथाव जाखादोंना दाबुंसै लोगोफोर। बेनिफ्राय नै जाखांनाय उनाव गय जादों, गय लोगोफोर बिराद जानो मोनखानाय गाहाम मोनखानाय बुस्थु आंनि लोगोफोर, बेनो आंनि फेभरेट आरो सबनिसाय।